जाबाय ना वाव बरिया नुबायना लोगोफोर गुड इभिनिं लोगोफोर दायो आं नै दिनैहाय कम्पिउटार क्लास गैयामोन नालाय आंना सप्तासेयाव सानथामल' नालाय स' ओंखायनो आङो न'आवनो प्रेक्टिस खालामनोसै आरोना आं मैया मा सोलोंनाय नोंथांमोनहाबो नायनो हागोन आरोना आं मा सोलोङो दिनैहाय डे 1नि थाखाय आरोना फार्स्टआवहाय मा सोलोङो नोंथांमोनहाथ' मिथिखायो बेनोसै आरोना पेन्टिं नै लोगोफोर दायो लेपटपखौ अन खालामबाय आरोना नै आंनिया प्रफाइला सिगाङाव दोननाय आरोना 21 नाम्बारनिनो दे लोगोफोर बे फट'गा दुब्लिबारियाव लानायमोन आरोना साहैनो थांनायावहाय दायो आङो पेन्टिं खालामगोन आरोना लोगोफोर मा होनो फामे बिबार आखिगोन आङो लोगोफोर ओमफ्राय आं माउसखौ माने बारा दांनो रोंला आरोना नैबे माउस आखिया बारा जाला आरोना बेलेन्स नै दायो लोगोफोर आङो शेपनिफ्राय मोनसे कार्भ सिनखौहाय बासिना लानानै नैबेबायदि गोलाव सिन बोबाय आरोना ओमफ्राय बेखौ आङो 2 स्टेप नैबेबायदि राइट साइडजों आङो खेंख्रा खालामना लाबाय आरोना बेनि उनावहाय बेखौनो आङो आरो सिन बोबावबाय ओमफ्राय नै 2 स्टेप गोजौजों लांलायबाय बेखौहाय ओमफ्राय नैबे गोजौनिफ्राय नैबे गाहायसिम इसिबां लाबोगोन आरोना ओमफ्राय बेखौबो 2 स्टेप खालामबावगोन आङो गोजौजों बोखोलाय ओमफ्राय नैबे गाहायनिफ्राय ओरै गाहायजों लाबोसिगोन आरोना अके बिराद साइज नुसिगोन नै लोगोफोर मोजां नुदोंना बेबायदिनो एखे टाइप आरोना एखे टाइप आङो मोनथाम खालामसिगोन आरोना लोगोफोरनि दायो आंना खावसेया जाबाय आरोना आं बेखौनो कपि पेस्ट खालामनोसै लोगोफोर दे आङो गोदान ओरैजाय खावसे आखिदेरला कपि पेस्ट खालामनोसै बेखौनो आं लागायगोन दे सेलेक्ट खालामनोसै आं फार्स्टआवहाय रेक्टेंगुलार सेलेक्सन बेखौ आङो मा खालामगोन कपि खालामनोसै आरोना कपि ओमफ्रायहाय मा खालामगोन पेस्ट कपि पेस्ट बे पेस्ट जासिगोन दे जाबायना लोगोफोर बेखौ आङो दायो नैबेयावहाय लागायफिनसै दे गेजेरावहाय रटेटआव लांनोसै आं दे बे सोलाब दंखायो नालाय रटेट फ्लिप हराइजन्टेल अके नैबे खावसेखौ लाबोबा ओरै लाबोबा नैबे खोबजायो स' ओंखायनो आङो मा खालामगोन नैबे थिनिखौ नैबे सेलेक्टआव लांनानै माने नैबे ट्रेन्सपारेन्ट सेलेक्सनाव लागोन आरोना बै मोनसेया खोबजाहैनाय नंला आरोना नायदो एबार नायदो खोबजायासै ना एबारहाय नोङो गोसोबायदि लागायनो हासिगोन आरोना बेखौहाय मोजाङैहाय फोनांनो हासिगोन आरोना आङो बेखौहाय फार्स्ट डेआव सोलोंबाय आरोना लोगोफोर आङो सिगाङाव सोलोंना सोलोङाखै आं बावबाय आरो दा नै लोगोफोर आङो माने नैबे बिबारखौनो आङो नैबे गाहायाव बिलाइ लाबोगोन आरोना स' ओंखायनो आंनो बेखौहाय कपि पेस्ट खालामनानै मोनसे बानायनानै लाग्रोनोसै बिथिं दे कपि एन्ड पेस्ट बे मोनसे जाबायना होमबा बेखौ आङो उल्था खालामना लानोसै दे लोगोफोर बे सेलेक्टआव दंखायो नालाय हमआव लांनोसै आङो ओमफ्राय रटेटआव लाबोनोसै दा फ्लिप भार्टिकेलाव अके बिदि जाबायना दानिया नोङो नैबेखौहाय बेयाव लाबोनो हासिगोन आरोना नैबेबोथ' दाना खोबजाबायना बेखौ दहायनि बायदि एखे ट्रेन्सपारेन्टआव लांनांसिगोन आरोना नैबे सेलेक्टआव लांनानै ट्रेन्सपारेन्ट सेलेक्सनाव जाबायना दानिया नों बेखौ गोसोबायदि फोनांजाबनो हासिगोन आरो ओमफ्राय नोङो बेखौहाय फिसा खालामनो हागोन आरोना गाहायनिखौ फिसा खालामदो गायनाय फिसासिन जायो नालाय लोगोफोर ना आङो दायो सोलोंजेननो नालाय लोगोफोर स' ओंखायनो मोजाङै जायाखै आरोना लासैनो रोंलांगोन बेबायदि जाबाय आरोना बेबायदि जाबाय आरो आंनि फामेया मोनसे होमबा बेवहाय कालार होनो हाबाय आरोना आं कालार होनानै देखायनि दे नैबे पिंकखौहाय सेलेक्ट खालामना लानोसै आं दे पिंक जाबायना वाव बरिया नुबायना लोगोफोर आंनि फामेखौ नैबे गाहायावबो पिंक लागायनोसै आरो ओमफ्राय नैयावबो लागायनोसै आं दे नै बिदि माने गाहायाव नांबाथाय माने बिदि सेस फुरा जाजोबो आरोना बेखौ आङो
दाननोसै Ctrl Z आवहाय अके बे माने दानफिनबाथाय सिगाङाव फैफिनबाय आरोना मोनसे ट्राइ खालामबावनि आङो अके जाबायना लोगोफोर नै बरियाना बेखौ देन्थाल' होनांसिगौमोन आरोना जाबाय बेखौनो आङो मैया सोलोंदों आरोना आखिनाय फामे बिबार ओमफ्राय बिदिनो लासै आङो सोलोंलांबाय थागोन आरो टाइपिं माबा माबि नै टाइपिंआ आंथ' दा इंलिसनिखौल'सो टाइपिं खालामनो रोङो बाट आं बर' एसामिस हिन्दी इफोरनि आङो टाइपिं खालामनो रोङा स' ओंखायनो आङो कम्पिउटारखौ लाफिननो गोसो जाबाय ओमफ्राय आरो डिप्ल'मा गैया नालाय आंनाव डिप्ल'मानि थाखायबो लाबाय आरोना आं लोगोफोर नांगौ जायोना नायदो आं आखिनाय जागोन ना जायाखै लोगोफोर जायाखैबाबो जादों होनबानो जाबाय आरोना नै आं माउस थुयैयाबो आङो बिराद गोबाव जायोमोन मैयासो फार्स्ट टाइम माउस